गरमा मोनफैबाय लोगोफोर जोङो पुरा खृष्टान मिसनखौ बारबोजोब्बाय खृष्टान मिसनखौ बारबोनानै ससे गोलावैनो फैनानै बेखै खोलाखैजा हाबफैनाय लामायाव मोनफैबाय सासे मानसि हा फाननो होनदों आरोना ओमफ्राय बे हा फाननो होननायखौनो जा बायनो होन्दोंमोन नालाय नायफैनो होनाय नायदों माबायसा ओमफ्राय अबेखिनियाव मिथिया जों ससे हाबनानै थाबायनो लामा हावायखौबो नुहुरलायदों ओमफ्राय बेखिनियाव थाथ'बाय आरोना सिनाया नालाय दा गावहा फैबाय थादोंनो मालिकआ हा फानग्राया ओमफ्राय पुरा आरो गरानिफ्रायसो फैदो दे सिमलायाव थांदोंमोन आलासि जानो ओमफ्राय आङो ब्लग लाबाय थायासै आरो आथुर आथुर जानानै ओमफ्राय आं ओरैनो थास्लायस्लाय ब्लगखौनो बानायनोसै होननानै बानायलायबाय दाखालि थांदों हरनै जाहैबाय जोङो न'आव थांनाया जाजोब्बाय बेखायनो चक्लेट दंमोन सं आबानिया चक्लेट जानो सलायदो बेखौबा नाङा नांसाबा आंनो नैलाय लामाया जागोन ओमफ्राय नाङा जाया इयो मुखारिसो बिदिनो हा मोनबाथाय लाना दोन लामाया लासैनो जागोन जानाया रामपुर पाठशाला खित्रिनि गोजा बेबो गोदान थाफैनाय गोजा ना बेफोरो 5 बोसोरसो जाबाय ओंखायनो ओमफ्राय इनिफ्राय ओरैहाय सिद्दा मायो ओइ थांनो बेल' ओंखारो थांस' ओंखारो नै लोगोफोर जोङो ओमफ्राय स्कुलाव हाबलांनो नागिरदों बेटायाथ' हाबना थाग्रोबाय नै माने बेहाय स्कुलाव जोंहा फिसालाखौ होनोसै ना माबा ओइलाय बास दंखायो ओइखैजा बेयाव नङालै मामा बिराद गेलेनो लुगैबाय मोनदों ना जुद्रुनोसै इयो दा थांनाय नङा रावबोआनो गैया लोगोफोर जोङो सोंलांनो नागिरदोंमोन फिसालाखौ एडमिसन होनोसै होननानै 3 बोसोर 3 माहफोरा जाबाय आरोना ओमफ्रायथ' एप्रिलनिफ्रायसो क्लास लागोन होननायखाय होनो नागिरदोंमोन नङाबाथ' होथ'आ होनदोंमोन आंथ' होनोनो बादोंमोन 4 बोसोरावसो होनो लुगैदोंमोन आरो बिफाया 3 बोसोरावनो होनो ख्लाव जाबायथाय सोंफैदो आरो दा मालाय दाखालियो नभेम्बर डिसेम्बरावनो लायोनो सिटआनो गैलासो खोमा जुद्रु बाबा जुद्रुनो नागिरदों दे आखाइखै गार दे फिस्लाय दे आं हमगोन ना दे फाय दे ससे फाय आखाइखौ हरदो दे ओइनो नायनाय हैसां मैसाङाव दे ओइनो हैसां मैसाङाव गेलेनांगो थांनो नों थांनो दे आंहाबो गोरलै जाफानोसै बबेयावसो फरायनो फैबाय इयावसो गेलेनो गोसोखांबाय आरो थ' सोङैनोसै बाबा ओइ सोङैनि मास्टारफोरखौ लागार हमैनो नों इयाव फरायनो फैनो मोनसिगोन बाबा नों गेलेबाय थानो हागोन बिमा गैयाबाबो थानो हागोन आदामोन आगैमोन बुरजा लागार मोनगोन नों गाबनाङा दे इयाव गेलेनो हागोन ना बुरजा थायोथ' आरो इयाव जुद्रुनांगो इमान मोजां नों जुद्रुना खिन्थिनाय आबानो दे निखि फाय बाबा निखि नायफाय
नाय थां थां भा बे हमगोन ना नोंखो गालफोरलै ना भा बे नोंखौ हमगोन दैयाव नाङिबायसा मा एसां दै गानाङा थौदो मोजां मोनदों फैदो सोंनोसै थाब हिसाबैबा नङा इनोथ' सोंग्रोनांगोन लोगोफोर जोङो दायो न' मोनफैबाय आरोना मोनफैनानै आङो बैग्रिखौ दिनै दैजों स्र' साफा सुना लादो दिनै आसार खालामनो नागिरदो थुला थुलि जानायखाय आङो स्र' सुना लाग्रोबाय आरोना ओमफ्राय सिम्पोलनो आसार खालामनो नागिरदो आङो ओमफ्राय आङो फाजाबो संगासिनो ओंख्रि ओंखाम मिस्ट्रिफोर दं नालाय नै बेखिनि गाइखेर ओमफ्राय लोगोफोर नै आंनिया मा जादों मिथिगोना दाखालि आङो जोंहा गुवाहाटियाव बेरायनो थांनायदो आरोना फिसालाखौ मायबा मायबि देखायनो लांनोनो मालाय बिफाया मालाबानो लेंगासिनो ओमफ्राय आंखौ थांनिद्रायबाय थादों ओमफ्राय नै फ्लिपकार्टआव मोनसे गस्ला अनलाइन खालामबाय आङो फ्रक ओरैबायसा फिसासो फैबाय आरोना एम खालामदोंमोन एमआ जाला आंनो लुगुरगे जाबायना ओमफ्राय दा बेखौनो आङो रिटार्न खालामनो नागिरदों लांफैबाय दं आरोना फैबाय दङ ओइखि आइया आंखौ नाहरबाय थादो बेनिफ्राय बेखौनो नेबाय थादों आं दा लामायाव नाय आं देखायनि र' गस्लाखौ माबायदि हाबो लाबोदो जोंहा नै माबा खोनो बिथा खोनो फिथाबो गोनांलाय नै ओमफ्राय बेनोमोन आरोना जि बरियामोन नै आं एसेबां साफा नुलायबाय नैखि सेन गोनांमोन फिसालाया जायो नालाय जोंहा गारथ'वाखै नालाय नै ओरैहाय बिदि सेन गोनांमोन आरोना ओमफ्राय जायासै फिसा जादों खायख'खो ओमफ्राय बेखौनो दा रिटार्न खालामनो नागिरदों आङो दिनै हो आंनियावनो थांदों र' दायो आङो नैदि माबाखौ नैदि थाराखौ गारना लानोसै आरोना गुरै गुरै जाखादों नै गोरा मोनबाथाय बेखौ माबानांगौमोन आरो बोखावनांगौमोन दा आं बोखावला गुरैहाय दंखायो नालाय नै दायो आङो साफा माबाखांना लाजोब्बाय नै थाराफोरखौ गारबाय ओमफ्राय गोराखौ आं माबादो आरोना नै गोराखौ एसे बोफ्लंनानै लादो ओमफ्राय गुरैखाबो दङ ओंखायनो साफा सुखाना लाखादोंमोन आङो दा आङो दै गुदुङाव माबानोसै होनोसै लोगोफोर आङो दैखौ माबाबाय आरोना गुदुं खालामहरबाय बे आङो मेथाइ गुरु लाखाबाय मेथाइ गुरुखौ आं जेनेबा बांद्राय बुरजाबो होआखै आरो बे बैग्रिजों मिलायनाय होदो मिडियामनि लादो बाराद्राय गोदैद्रायबो होआ दुंबायानो गोदौसिगोन ओंखायनो आङो नै मेथाइ गुरुखौ होना लानोसै आं सिम्पोल खालामगोन आरोना बांद्राय आं आसार खालामनो रोङा ओरैनो न'आव जानो थाखाय बारा मस्ला मस्लिबो होआ ओमफ्राय बेखौ गोदौग्रो होना लानोसै
आङो लोगोफोर नैबे फानलु गोरानखौ होगोन आरोना गथा गथायैबो होगोन बेनिफ्राय माबाबो होगोन मोनसे मोननै बस'नानैबो होगोन जेनेबा आलु गोसा जानाय बायसा बांद्राय गोसाबो होआ आङो फिसाज्लाया दं नालाय फिसाज्लायाबो जागोन ना ओंखायनो ओरै बस'ना होगोन मोनसे मोननै इदि बस'गोन आरोना बारा होआ नैबेखिनिल' होगोन फिसाज्ला जानो हानाय नङा रथ'वाखै बाबा बैग्रिखौ हरसै नै लोगोफोर बैग्रिया आंनिया नै थुब रानजोब्बाय आरोना आमथा जाजोब्बाय नै जि बरिया जाबाय ओमफ्राय दा गुसु जानो दोनदों आङो ओमफ्राय गुसु जाबाथाय नैबेखौ लगायगोन नैबेहाय थाव जिरा फानलुखौ फुदुंनो नागिरदों आङो पासफुरन हरबाय लोगोफोर फानलुखौबो संख्रि होनोसै ना दैल'द्राय जागोन नालाय संख्रि एसे होनोसै आरो जाबाय फानलुजों पासफुरन होबाय गुसु जाबाय लोगोफोर गुसु जाबाय नालाय आङो लगायनोसै नैबेहायनो लगायनोसै सारायाव गिदिराव वाव टेस्टि बरिया पासफुरन होदो बांद्राय मस्ला होआखै मात्र पासफुरनल' खायसा भैयामा जि बरिया तुलुलु आं बायसाथारनै खावले गिदिर बेयावसो सोगोन ग्लासनि भैयाम मोननायबा मोजां जागौमोन आरोना लबरनिसो ग्लासनि गैया जोंहा जानो नाया दे बिथाङा बिराद रायख' बिराद जानो लुबैबाय जानाय होनदों मारै जादों